लोगोफोर नै आङो नै आं मा खालामदों नोंथांनो देखायनो आङो नै माने आङो बे ओरै गोजौ गोजौमोन नालाय अन्थाइ खाना होबाय आं नै अन्थाइ बिलाइया सिरिजोब्बाय दै बे अक्ट'बरावनो बिलाइया बांसिन सिरिजोबखायो ओमफ्राय बिबार गोजा जासिगोन ओरै दिन्दां दिन्दां अन्थाइखौ थाइसे थाइसे खाना होजोब्बाय आं नै मैयाहाय खादों माने बे ओरै देमग्लायनायनि थाखाय खाना होदां एबार बिबार बारबा नैबे माने ओरै एसे बिदिनो बे ओरै जानानै थाखाबा आङो अन्थाइखौ खेंना होनोसै होमबा बे ओरै जासिगोन नालाय माराम राम माबायाव दोनथ'दां नो बावखायाखै बेबो आरो मोनसे खालामबावदों आङो नै बेहा एसे बारा देरनो नागिरा ओंखायनो एसे गिदिर गिदिरसिनखौ खानांगौ बिबार बारबा माबायदि नुयो आङो लोगोफोर नोंथांमोननो देखायबावनोसै नालाय माराम रामखाय समायाखै बेबो मैलाला नालाय एसे थिखोनानै दोनदां समायाखै नैबेखौहाय आङो ओरैबायदि खालामगोन बिथिंजाय जेबो गैया खालामगोन ओमफ्राय ओरैथिं ओरै बार होगोन आं ओरै लोगोफोर बाय बाय